बिथाङा गोबाव सम माने मोनथाम टार्म 2017 निफ्राय 24 सिम बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै मावफुंजानानै दंमोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां आफादफोरजों दङमोन गावनि बेंकनि एस'सिएसन बिनि अनगायैबो बे खारगुलि ओनसोलनि जायफोर बर' ट्राइबेलफोरनि माबाफोर दं आफादफोर आरो बिनि अनगायैबो बिथाङा माने सासे एक्टिभ माने लिरगिरि हिसाबै जोबोद एक्टिभमोन लिरबाय थायोमोन असमिया रादाब बिलाइफ्राव प्रतिदिन बा गुबुन गुबुन रादाब बिलाइफ्राव रेगुलार कलम लिरोमोन आरो बेल' नङा बिथाङा थुनलाइगिरि हिसाबैबो बिथाङा थुनलाइनि गुबुन गुबुन जायफोर आयदा जेरैबायदि फावथिना बिथाङा सुंद' फावथिना वान एक्ट प्ले बै रोखोमनि लिरदोंमोन गांब्रैसो लिरदोंमोन सुंद' सल' लिरदोंमोन खन्थाइ लिरदोंमोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा कालचारेल लाइनावबो बिराद माबा दंमोन सासे मावफुं मानसिमोन एक्टिभ मानसिमोन बर' सिनेमायावबो बिथाङा एक्टिं खालामदों असमिया सिनेमायावबो एक्टिं खालामदों गतिके बर' हारि आरो थुनलाइनि अनगायैबो बिथाङा असमनि जि समाज संस्कृतिनि फारसे बिथाङा गोबां बिहोमा दं सासे गोबां बिहोमा होलांनाय मानसि आरो बिथांनि अबथिरा रुंसारि जानाया अबथिरा बिथां जिउ थुंगेनाया जोंनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव आरो बिथांनि थुंगेनाया जोबोद जोंनि हारिनि थाखाय समाजनि थाखाय आसामनि थाखाय जोबोद खहा गोनां आरो दिनै जों बिथांखौ बेयाव जोबथा बिदाय होनो थाखाय थुनलाइ आफादनि जि मावख' बे मावख'आव जों ज' जाफैदों बेयाव जों बिथांखौ जोबथा जों माबाखौ हरगोन जोंनि सिबिनायखौ बावगोन आरो बिनिफ्राय बिथांखौ दिनै नबग्रह ससानसिम नबग्रहनि जे गोथैसो सावग्रा बेयाव दं मांखरथिलि दं बेयाव लांनानै बेयाव सोरखारनि जिथु माबाजों मा होनो स्टेट अनारजों बिथांखौ बेयाव बिदाय होनाय जागोन थारैनो दिनै नङा मैयानो थैदों बिथाङा बेलासि समाव गतिके बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव मोनसे बाथ्रा मैयानिफ्राय दिनैसिम जों बिथांनि थैनायाव बिथां रुंसार जानायाव जोंनि गोसोनि दुखु जोंनि मा होननानै बुङो बेखौनो जों फालिगासिनो दं गतिके थारैनो जोंनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरो बिथांनि खहाखौ हयथ' जों थाबैनो जों सुफुंनो हानाय नङा